गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आं धन्यबाद होग्रोदों जितु इलेक्शननि समाव जोङो जितु रायजोनो जितु प्रतिश्रुति जितु होदोंमोन जे बे प्रतिश्रुतिफोरखौ दिनै जितु खम समनि गेजेरावनो 100 दिननि गेजेरावनो जितु दिनै मावफुंनो हाबाय बेबायदियै दिनै जोङो दनसे समस्तिनि सिङाव गासै बे सम जितु मोनबा गेरेन्टि बे मोनबा गेरेन्टिनि प्रग्रामखौ दिनै लानानै दिनै जोङो बेहाय चेक बितरन होनाय हाबाफारिखौ दिनै मावगासिनो दं आरो सोलिगासिनो दं आरो दिनै गोबां जायफोर दिनै बेनिफिसियारि बिथांमोना दिनै फैदों ओंखायनो दिनै आंनि दनसे समस्तियाव टटेल सेल्फ हेल्प ग्रुप गासै 833 जननो अलरेडि दिनै जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै 15,000 करि होगोन आरो जायफोर माने दुखिया परियाल बिथांमोननो आइबे स्किम हिसाबै जोङो 1250 न'खरनो दिनै होनाय जागोन जोङो दिनै बे आरो बिनि गेजेराव जोंहा 3 नम्बर गेरेन्टि हिसाबै जों लादोंमोन जायफोर दिनै माने बैसो जानाय बोराय सुबुं बिथांमोना दिनै गोबां माने थाखा फैसा बा माखासे मुलि जानो माखासे रांखान्थि गोबां अभाब जायो बिथांमोननोबो जोङो 100 जन दनसे समस्यायाव जोङो दिनै बैसो जानाय मानसिफोरनो होगोन जायखौ जों माने डिसेबल जायखौ दिपांग बिथांमोननोबो जोङो दिनै 100 जन दिनै बिथांमोननो होनाय जागोन बेबायदिनो दिनै जोङो गासै मोनबा गेरेन्टि आरो दिनै जों लेन्ड पाट्टा हानि पाट्टा होनाय खोथा बुंदों दिनै जों बेहाय होनाय जागोन नंखायनो जोङो गासै मोनबा गेरेन्टि जितु प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनबा गेरेन्टि प्रतिश्रुतिया जोंहा 40टा समस्तियावबो जागासिनो दं बेबायदि हिसाबै दिनैनि दिनाव जोङो दनसे समस्तियाव बे हाबाफारिखौ मावफुंनो हादों आरो जों गासै माने जोंनि दनसे समस्याव 100 जन इउथफोरनो जोङो 2 लाख करि जों बिथांमोननो दिनै होनाय जागोन आरो अलरेडि लिस्टआ रेडि जाबाय आरो जायफोर दिनै थाबोबाय मोननो गोनां दं बिथांमोनखौ नेक्स्टआव जोङो लासैनो बिथांमोनखौबो लिस्टखौ थिग खालायनानै माने बोसोरफ्रोमबो जों होलांनाय जागोन आरो जोंहा नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमब्ला दिनै बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो इलेक्शननि प्रतिश्रुति बेखौ दिनै मावफुंगोन आरो नैबे जोंहा 3 मासनि गेजेरावनो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जितु सरकार जानाय जोंनि बिपिएफनि सरकारनि दिनाव जोंनि उदालगुरि जिल्लायाव मोजां आसनि सफैदों नोंथांमोना मिथिखायो दिनै जोंहा नैबे लालपुल माने स्पर्ट्स एकाडेमि 170 कोटिनिबो बारा एमाउन्टनि दिनै अलरेडि बेहाय जोंहा बे दिनै जों मावफुंनो हाबाय जोंहा दिनै मोनसे टेन्डार जाबाय अलरेडि आदार खालामो जाबाय आरो बेबायदि हिसाबै जोंहा उदालगुरिनि थाखाय गोबां मोजां उदालगुरि बाक्सा टाउनफोरनि थाखाय मोजां जों सेक्रेटारियाव थांनो गोबां खस्थ' जायो ओंखायनो दिनै बेहाय जोंनि उदालगुरियावनो उदालगुरि साब खायथियाव मिनि सेक्रेटारिबो अलरेडि आसामनि चिफ मिनिस्टार आरो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारमोना सानैबो फैनानै बे अलरेडि आदार खालामना थांबाय बेफोरो जोंनि थाखाय खोब मोजां आरो जोंनाव उदालगुरियाव बिराद गिदिर मोनसे प्रब्लेममोन जोंहा फ्लाइअभार रेलवेनि बे फ्लाइअभार बिराद माने कमप्लेक्स मालाबा बिराद खस्थ' मोनो ओंखायनो बेखौबो आदार खालामना थांबाय बेफोरो जोंनि थाखाय बिराद मोजां आरो जोंना बिराद गिदिर मोनसे प्रजेक्ट जाना थांबाय नैबे लालपुलाव फुड प्रसेसिं इउनिट बेहायबो माने 40 कोटि टाकानि अलरेडि बेहायबो अलरेडि बेखौबो माने जोङो बेखेवबाय नङा होमबा आरो जोंनि गेजेराव मा दंबावो जोंहा नैबेहाय आम्बागावनि दिनै बेहाय एडेनबारि जायगायाव पलिटेकनिक इन्स्टिटिउट अलरेडि बेखौबो बेखेवबाय आनिफ्राय जोंनि गेजेराव नैबे जोंहा बिराद गिदिर मोनसे प्रग्राम दनसे दैयाव बर' बाजार थांनाय लामा कमिउनिकेसन बिराद गेपमोन बेहायबो मोनसे गिदिर फ्लाइअभार जों अलरेडि ब्रिज बेहायबो बेखेवनानै फ्लाइअभार नङा ब्रिज बेखौ बेखेवबाय बे खम समनि गेजेरावनो गिदिर जोङो जोंनि बिपिएफ सरकारा बेखौ मावफुंनो हाबाय आरो बेखौ जोङो दिनै हाग्रामा महिलारि सारा स्वयं फैनानै दिनै बेखौ बेखौनो थांबाय आरो गोबां दं फिसा स्किमफ्राथ' जागासिनो दङ नंखायनो एबार बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जौगानायनि लाइनाव थाबथायालासेनो कन्टिनिउ सोलिगासिनो दं आरो 5 बोसोर जों मावलांगोन आरो मिनि सेक्रेटारियाथ' खोब मोजां बेखौ मावफुंबाय अलरेडि टेन्डारबो जासिगोन बियो मानोना बेखौ जोंथ' खोथा होनाय बायदि मावफुंदों दा जोंनि अफिसियेलि खामानिफ्रा बेहायनो जागोन माखासे अफिसियेलि फाइलफ्रा जाहाथे बेनो फुलाप जानानै खस्थ' गैयालासेनो खामानिखौ जोङो मावनो हागोन आरो बिटिसि ओनसोलाव दिनै बिपिएफ सरकारा मोनसे माने बयनिबो थाखाय लाइमोनफोरनि मोनसे मोजां रादाब लाबोबाय जे मावफुंमारबायबो 2 लाख राङा खम रां नङा सार सासे पार्सनेल वाइस होनो हाबाय मा बुं सार बेनि बेलायाव आङो साफ्रोमबो इउथ
बा लाइमोनफोरखौ खावलायगोन गावनि जिबन दानो थाखाय जोंनि सरकार साइडनिफ्राय जिथु राङारि जिथु अनसुंथाइ होदों जाहाथे बेखौ मोजां माने बेबहार खालायगोन आरो बे जों होनाय रांनि गेजेरजोंनो इयुनाव बिथाङा गावनि जिबन दानायाव बा गावनि लाइफ दानायाव फिउचाराव जाहाथे मोजां मावनाय लोगो लोगो आरो जोङो जाहाथे बेनो जोंनि मोनसे एग्जाम्पल जानो इयुनाव जों आरो मोजां लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो हागोन ओंखायनो आङो जायफोर मोनदों बिथांमोना जाहाथे रांखौ मोजां बेबहार खालामनो थाखाय आं खावलायगोन आरो मोनसे एलिगेसन फैबाय थादों ससियेल मिडियानि साइडनिफ्राय दोलोनि बिबानगिरिफोरसो 2 लाख होनाय जादों आरो अभार एज बिथांमोननोसो होनाय जादों ना इउपिपिएलनिफ्राय अजद फैबाय थादों मा बुङो बे बुंनायफ्रा गावसोर बेसेबां गियान दं आंहा बेयो बुंनांगौ दरखार गैया बे जाहैदों मा बिथांमोननि दायित्व अपोजिसनफ्रा बे खामानिखौ बुंखागोन आरो बिथांमोननि बुंनाय भाषायानो जोंनि मोनसे थुलुंगानाय जागोन जोंनि राइट रंखौ बिथांमोना दिन्थिगोन ओंखायनो जोंनियावथ' कारेक्ट जों नुदों जोंनो मोनसे एज जों लिमिट होदों आरो जोंनि कर्मिब्लाबो सोरबा रायजो राजाब्लाबो बे बिटिसिनि बासिन्दा बेखौ बोखावनो नाङा पार्टि वाइज लांनो नाङा जोंनि बिपिएफनि थांखिया बे नैबे उमुग इउपिपिएल नैबे बिजेपि नैबे कंग्रेस बेखौ बिजिरा जाय सुबुंफ्रा बे थाखाखौ मोनोब्ला इयुनाव मोजां खामानियाव बेबायदिखौ जोङो बेनिफिसियारि हिसाबै जों सायख'दों ओंखायनो जोंनि सायाव गाज्रि साननाय गैया जायफोर इलेक्सन लाबोनाय बिथांमोना गावखौ कारेक्ट खालामना लाथों गावनि सिन्था धारनाखौ चेन्ज खालामना लाथों बिथांमोनाबो खाबु मोनदोंमोन मानो मावफुंनो हायाखै ओंखायनो जों बिथांमोननि बुंनायखौ बारा जोङो नोजोर होआ जोंनि नोजोरा जाहैदों मा जोंनि थांखिखौ जों बोरै मावफुंगोन आरो बे थांखिखौ जों बोरै साक्सेस खालायगोन बिसोर जोंनि थांखि आरो मोखाङाव बिधानसभा सायख'थि बेबायदिनो पाब्लिक मेन्डेट लानानै जिहेतु नोंथाङा सरकार दाबाय बे पाब्लिक मेन्डेटआ बिधानसभायावबो थागोन जोङो खावलायगोन जों रायजो राजानि सायाव जों थांगोन बुंगोन जोङो रायजो राजानि सायाव बिसास दं जेरै नैबे एबार जोंखौ जेरैबायदि बिपुल नाम्बार लानानै बा बिपुल भट होनानै जोंनो जिथु मोनसे नाम्बार होबाय थिग बेबायदिनो जोङो 15टा सिट दं 15टा सिटआवबो एबार जों मोनसे बिसास जोङो गासैखौबो जों मोनगोन आरो जोङो स्टेटआव जोङो बिपिएफखौ लानानै सरकार दानाया निश्चित आरो एनडिए जिहेतु नोंथांमोना दङ एनडिए हिसाबै जिहेतु बिथांमोना सिट सावरायबाय दिनैसिमबो जोंनि गेजेराव सिट सेलायलायनाय बिदि जायाखै मोजां मोनसे बुजाफोरनि गेजेराव इलेक्सन थांगोन आरो जोङो एबार बिपिएफआ जि सिटआव गेलेगोन बे सिटआ जोंनि जागोन आरो थेंक इउ